কংগ্রেসে যদি আপনার আংলাতে খুলে নিব বিজেপি দিছে নাকি আপনার কি বাইতা বিটিসি কাউন্সিল ইলেকশনের কারণে বিপিএম আর ইউপিপিএল দুটা মিলি ইলেকশন খেলে ভাল হব Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. नैबे सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेस हान्जानिफ्राय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ गोबां नुखाबाय जानांगौ बा गोबां नुवाखै जानांगौ दा बे भिडिअनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोंहा जिथुनाखि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव हयथ' आं बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थिबो जालांनो हानाय आरो मात्र बर' फिल्म इन्डास्ट्रि होनना बुङोब्ला बेजों लोगोसे आङो मोनफ्रोमबो फिल्म बानायग्रा प्रडाक्सन जिथुनाखि फिल्म प्रडाक्सनफोरनि सायावनो आं बुंहरनाय जागोन दा बे बाथ्रानि बे फिल्मनि फंनैसो आङो बाथ्रा बुंनायाव जितु माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निश्चय आङो फिल्म प्रडाक्सननिफ्राय निमाहा मोनगोन लोगोसे रायजो राजानिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामो दा मेनलि नोंथांमोना ससेल' एक दुइ सेकेन्डनि क्लिप्सखौ खोनासंनानै लाग्रो जाहा थाख्लाय सारा मा बाथ्रा बुंदों কেতিয়াও বড়োলেণ্ড নাপাব শালা বড়ো জাতি শালা কুত্তা জাতি दाथ' अब्ला नोंथांमोना नैबे थाख्लाय सार आरो नैबे पुलिसआ जिथुनाखि फिल्माव पुलिस पार्ट लानाय नैबे बिथांमोना मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय खोनाखादों नङा होमबा नैबे बाथ्रानि सायावसो आं फंनैसो ओरैनो सुंद' फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोना जाहाथे जायो जाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन आङो दा बुंनो साननाय बाथ्राया नैबेसो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया गोबां भिडिअ बानायबोबाय गोबां बिदिनो मुंदांखा नामजादा गोबां फिल्म बानायबोबाय गोबां रायजो राजा आइ आफामोना लैहोर नायो नाथाय गोबाङानो माखासे पइन्टखौ सानगासिनो दङ आरोखि दाख्लै जेब्ला आङो गामियाव थाङो अब्ला आंनाव माखासे सुबुंफ्रा कुइसन खालामदों जे नोंथांमोना मानो फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव जेबो फंसेबो बाथ्रा बुङा आं सोंदों मानो खारनाव दा अब्ला बिथांमोना बुंदों जे फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव बुंनांगौ फंनैसो खोथा दङ बे बाथ्रायानो जाहैबाय बिथांमोनहा गोबां समनिफ्रायनो भिडिअ बानायबोयो नाथाय गुबुन जाथिनि मानसि लाफानानै बा गुबुन जाथिनि राव सोदेरनानै जोंनि बर'खौनो गाज्रि बुंनाय दा बेफोरबायदिबा जोंनि बर'खौ गुबुन जाथिया बेफोरबायदि बुंनो थाखाय लाइ होनाय जागोन नामा नै बेफोरबायदि बाथ्राखौ सोंथि खालामदोंमोन आंनाव दा आं बुंदों बे माने मोनसे फिल्मनि थाखायसो बानायनाय जादों बेफोरो माने रियेल होननानै दासान बिथांमोना माने मोनसे समाव जाबोनाय बर'नि जारिमिन नै बिनि सायावसो बानायदों आरो बर'फोरखौ गोबां मोनसे समाव माने गुबुन जातिफ्रा बेफोरबायदि इनसाल्ट खालामबोदोंमोन बा नासयबोदोंमोन नै बिनि सायाव बिथांमोना बानाय जादों होनना बुंनायाव दा बिथांमोना आरो फंनैसो खोथा बुंबावदों आच्चा बेथ' जाबाय दा बिनि सायाव मोनसे समाव जोंनि बर'आ हाथियार लानानै गोबां सोमावसारबोदोंमोन जायखौ बुङो एनडिएफबि बिथांमोना हारिनि बिर जोहोलाव जानानै पुलिस मिलिटारिफोरजों माब्लाबा मोगा मोगियाव गावलायनो गोनां जादों माब्लाबानि समाव एसपि डिएसपिफोरखौ गावथारदों नङा होमबा माब्लाबानि समाव एनडिएफबि आफादाबो बा हाग्रायाव थानानै बिथांमोनाबो पुलिस मिलिटारिफोरनि गारि गंसे सुबुंफोरखौ बा 10 जन 12 जन टिमखौ गावख्लायजोबदों बा होसो बेंनानै गेदारिं खालामनानै गावदों नै बेफोरनि सायाव माने कुइसन खालामदोंमोन अब्ला मोगथाङाव जिथु गारि गंसे गाहाम सुबुंफोरखौ मालाबानि समाव गावख्रुबजोबनो हादों दिनै फिल्मनि गेजेरजों बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफ्रा मानो बे बाथ्रा मोनसेखौ सानखाङाखै जे बबेबा मोनसे फिल्म बानायनो थाङोबा पुलिसफोरजोंसो होसो गावथारजानाय पुलिसफोरजोंसो नानांथा खालामलांजानाय जिनाहारि खालामलांजानाय नै बेफोरनि सायाव माने गोबां बाथ्रा बुंदों आरोखि दा आरो बेफोरबायदि जिनाहारि खालामनायखौबो जोंनि बर' फिल्मावनो गोबां होबाय थायोब्ला अन्य जातिफ्राबो नुनानै एसे सोलो मोनगोन नामा नै बेफोरखौ माने आंनाव कुइसन खालामदों ओमफ्राय आं बुंदों माने बेफोरोथ' माने रियेल नङा बेफोरो माने माखासे मोनसे समाव जाबोनाय जोंनि बर'फोरनि जिउ जारिमिन बिथांमोना नैबेखौसो सेबखांनानै बानायदों होननानै बुंनायाव जिउ जारिमिनखौ सेबखांनानै बानायदोंब्ला मोगथाङाव जेरैबायदि जादों ओरैबायदि खालामनांगोन मानोना मोगथाङावबोथ' जोंनि बर'फ्राबो देरहाबोदों ना किसुमान माबायाव खिन्थु बर' फिल्माव मानो मोनफ्रोमबो खेथ्रआवनो जोंनि हाथियार लानानै सोमावसारनाय बिथांमोना मानो जेननायल' बानायो नैखौ कुइसन खालामदों आंनाव थ' बे बाथ्राखौनो आं बुंनो होननानै दिनै भिडिअखौ लाबोदों आरो लोगोसे बैफोरबायदि जिथुनाखि गुबुन हारिनि भाषा सोदेरलायनानै बा राव सोदेरलायनानै बर'खौनो इनसाल्ट खालामनाय नैबे बाथ्राफोरखौ बुङाब्लाबो एसे मोजां जागौमोन नामा आं बेखौ सानो आरोखि मोनसे समावथ' बुंबाय जि जाबाय थांबाय जोबलांबाय खिन्थु दा बेफोरखौ रिपिट खालामबाय थायोबा माने गुबुनफ्रा आरो दानि जुगावथ' जिबायदिसो माने सोलोसो मोनगासिनो दङ नै बेफोरबायदि आं सानो आरोखि माने दा बुङाब्ला मोजां जासिगौ नामा स' बिनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना निस्सय निमाहा होदो दा सिगाङाव होनाय जिथुनाखि भिडिअ इन्ट्र'आव गर्जन मुसाहारि बिथाङा मा बाथ्रा बुंखो बिजेपिया मा होदों आरो कंग्रेसआ मा होदों आरो कंग्रेसआ मा होनो थांगासिनो दङ आरो बिजेपिया मा होबोखो नै बिनि सायाव गुवारै
फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नायनानै सोर मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो दाबावदे আমি যদি তোমাক না দেই তুমি কি পাবো ইউপিপিএল তো সেইটোই কথা ক'ব লাগিব আপুনি কংগ্ৰেছে যদি আপোনাক না দেই খুলি নিব বিজেপি দিছে নাকি আপোনাক কিবা এটা তোমাৰ বিটিয়া চুক্তি কি হ'ল গাঁও অন্তৰ্ভুক্ত হোৱা তোমার এখানে কিবা রেলওয়ে কোচ ফ্যাক্টরি করা বেম্বু প্রসেসিং ইউনিট ইন্ডাস্ট্রি করা এনডিবিআই রেহাই দিয়া নানানটা রকমের এই যে চুক্তির যে এইবিলাক দফাবিলাক আছে একটাও আজি তারিখত এমেন্ডমেন্ট হওয়া নাই আমি ইউপিপিএল বিশ্বাস করি এই গতিকে আপোনালোকে কংগ্রেসের আহক কংগ্রেস এবার দিল্লিত সরকার আহিব আর বিধানসভা অসমৰ 26 একেবারে খাটাংটো কিয় শুন বর্তমান নিউজত পুরা একে বাজাই আছে ডিফেন দৈমারি না বড় ডিফেন বড় না ডিফেন বড় ডাঙরে বারে বারে কই আছে যে জাতির স্বার্থ বড় জাতির স্বার্থ আন্দোলনের ইমান কষ্টর স্বার্থ আমি বড় সকলে একগোট হলে ভাল ইউপিপিএল আর বিপিএফ দুজনে একটা হই যদি কাম করা তেতিয়া হলে বিজেপির দপ্তপনি ইয়াত করিবা নোৱাৰিব বিজেপি কৈ আছে আমি দখল কৰিম আমি সালাম অমুক কৰিম এইবিলাক কৈছে এই কাৰণে এবাৰ আমি অন্তত এই বিটিসি কাউন্সিল ইলেকশনৰ কাৰণে বিপিএফ আৰু ইউপিপিএল দুটা মিলি ইলেকশন খেলিলে ভাল হ'ব এটো একেবাৰে মিছলিয়া স্লোগান একেবাৰে এইটো ৰিয়েলিটি নাই এইটো হিমন্তৰ চাল হিমন্তৰ বুদ্ধি আৰু এই বুদ্ধিত ডিফেন বড় ডাঙৰে খুশি হৈছে কাৰণটা এনেকা শুন এতিয়া আসামখনক যদি উজনি অসম আৰু নামনি অসমত ভাগ কৰা হয় তাই না এতিয়া উজনি অসম কোনে দখল কৰিলে গৌৰৱ গগৈ এই পুৰা নৰ্থ ইষ্টৰ ভাগ হৈ আছে আজিৰ তাৰিখত বাবদি ইবাৰ যদি ভাৰতত যদি ইণ্ডিয়া যদি কংগ্ৰেছ গভৰ্ণমেণ্ট আহে গৌৰৱ গগৈ খাটাং কথা ডিফেন্স মিনিষ্টাৰ নহলে হোম মিনিষ্টাৰ হ'ব আৰু কেতিয়াবা ঠিকো নাই ৰাহুল গান্ধী এনেকুৱা মানুহ এই মোক প্ৰাইম মিনিষ্টাৰ নালাগে গৌৰৱক দি দিয়ক তেতিয়া ৰাহুল গান্ধী যদি প্ৰধানমন্ত্ৰী হ'বলৈ নাকচ কৰে গৌৰৱ গগৈ প্ৰধানমন্ত্ৰী হোৱাটা 100% খাটাং এনে অৱস্থা পুৰা এই উজনি অসমটো আপাৰ আসামটো এতিয়া গৌৰৱৰ হাতত আছে এতিয়া লোৱাৰ অসম নামনি অসম ইতিহাসিক জয়ী কৰিছে আমাৰ ৰকিবুল হুছেইন ডাঙৰীয়া 10 লাখ বিচিলৈ আমাৰ আসমল ডাঙৰীয়াক একেবাৰে সেথেৰ ভেতে ধ্বংস কৰিছে যেইদিনা ৰিজাল্ট ডিক্লাৰ কৰিছে আসমল খান্দি কৈ আমি ধ্বংস হ'ল আমি নষ্ট হ'ল আমি মুখ হ'ল এই ৰকিবুল হুছেইনে প্ৰায় 10টা 11টা এমএলএ সেই জিকাই দিব আপাৰ আসামত যদি গৌৰৱ ডাঙৰীয়া অকলে 10টাৰ পৰা 15টা যদি এমএলএ জিকাই দিয়ে আৰু আমাৰ ৰকিবুল হুছেইনৰ এই এলেকা যদি 11টা 12টা এমএলএ জিকাই দিয়ে কোন আহিব চৰকাৰত কোনো নাহে এবাৰ বিধানসভা 26ত কংগ্ৰেছে আহিব গম পাইছা এই গতিকে আপুনি এই কথাটো ক'ব লাগিব ৰাইজসকলক এবাৰ বিধানসভাত 2026ত কংগ্ৰেছ আহাটো খাটাং সেই গতিকে আপুনি বিপিএফ কোনে কৈ নাপাব কংগ্ৰেছে আহক কংগ্ৰেছে দিব আপোনালোকক